दुलाराय बर' फरायसा आफादनि मुसुखा सावनाय हाबाफारि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसाराम लादु सिंह आरो बिनि मददगिरि मिहिरकान्ति चौधुरी बिसर्जन सामल साजल के देव आरो बिबि मिश्रा मावख'गिरि तेजपुर मुलुगसोलोंसालिखौ गोख्रैनो बोखारनांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा मावख'नि लांगोनायाव बिसोरनि मुसुखा सावनानै गोख्रोङै होस्रिखावो थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों खौरां बिजोंनि सिगाङाव रमिय' कुमार बसुमतारिया गोख्रोङै दाबि खालामदों दि थाबैनो प्रफेसर लाइसाराम लादु सिंहखौ बोखारनांगौ मानोना बिथाङा बे मुलुगसोलोंसालिनि जौगानायनि हाबा मावनो गोसो गैया आरो जोंनि दाबिखौ मानियाबा उननि समाव गोख्रों सोमावसारबावगोन होननानै फोरमायो। मोनसे रोखा आरो बेखौ बयबो मिथिखागौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसाराम लादु सिंह बेनि एगेन्स्टआव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो 3 तारिखनिफ्राय जों कन्टिनिउआस मोनसे प्रसव इउनिभार्सिटि लांगोनायाव गेट मोखाङाव बिथांमोननि स्ट्राइक लानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जानानै दङ। जे प्रफेसर लाइसाराम लादु सिंह दिनैसिम बयबो मिथिबाय जे बिथाङा इउनिभार्सिटिनि इन्टारेस्टआव इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो बिथाङा गोसो गैया। इउनिभार्सिटियाव नेशनेल सेमिनार लानो नांगौ, स्पर्ट्सनि प्रग्राम लानो नांगौ, केरियार काउन्सिल लानो नांगौ, मुथते स्टुडेन्टफोरखौ मोटिभेसन लानो नांगौ। बिनि सायाव इउनिभार्सिटिनि इम्परटेन्स गैया प्रफेसर लाइसाराम लादु सिंहनि नोजोराव। इउनिभार्सिटिनि थाखा फैसा बोरै दंस खालामनांगौ, इउनिभार्सिटिनि प्रपार्टिखौ बोरै मिसइउज खालामनांगौ बिनि सायाव प्रफेसर लाइसाराम लादु सिंहआ गोसो। आरो मोनसे खोथाया बेनो रोखा जे प्रफेसर लाइसाराम लादु सिंहआ मणिपुरि जिहेतु गाव मानसि मणिपुरि मानसि बिथाङा मणिपुरि मानसिफोरखौ बोरै लाबोनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव साख्रि होनांगौ, बोरै PhD होनांगौ बिनि सायावसो खामानि मावबाय थादों। जोंनि ओनसोलाव फरायसाफोरनि जे डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ, बिथांमोननि क्वालिटि रिजाल्ट बानायनांगौ, क्वालिटि इडुकेसन मोननांगौ, क्वालिटि मार्कशीट मोननांगौ बिनि सायाव जेबो खामानि मावनो गोसो गैया। आरो टटेलि नायनो थाङोबा प्रफेसर लाइसाराम लादु सिंहआ इउनिभार्सिटिखौ दंस खालामनो नागिरदों। नाथाय जों बुंदों एबसुजों चेलेन्ज खालामनो नाङा आरो एबसुआ गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि 55 बोसोरनि मोनसे जारिमिन दं आरो बै जारिमिनखौ रिपिट खालामनो थाखाय दाहो। बिनि थाखाय जों जाय बिथांमोना दिनै गभर्नर हाउसनिफ्राय माखासे मानसिया बिदि लोब्बा दङ होनना जों खोनादों जे दिनै बिसरन्जन सामाल बिथाङाबो गभर्नर हाउसनि बिथाङा बिनि सायाव लोब्बा दङ। तेजपुर इउनिभार्सिटिया बिबि मिश्रा बिथांमोना बाहागोआव दङ होनना बुंदों। बिथांमोना बेखौ बोरै हायो निर्दुगि साजायनो नागिरबाय थादों। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ सोंखारिदों बेबायदि गाज्रि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ, बेबायदि फरायसाफोरनि लाइफ दंस खालामनाय हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना बिथांमोनाबो बिराद गोरों व्यक्ति, बिथांमोना गावनि गोरों रोंगौथिखौ लानानै बेबायदि पापनि खामानि मावनो नाङा आरो एबसुजों चेलेन्ज खालामदों। आं बेखौ सोंखारिदों बिथांमोनखौ। सरकारा एबा बिनि एगेन्सि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। सोमावसारनायनि उनाव मा जों सोमावसारदों आरो जि एलिगेशनफोर दङ गासैबो डाटाखौ जों CM भिजिलेन्सनि टिमनो होदों, गभर्नमेन्टनो होदों। दा बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गभर्नमेन्टनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोना इमिडियेट जोंनि बे सोमावसारनायखौ इम्परटेन्स होनानै फरायसाफोरनि लाइफ आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ लानानै इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे लकेल सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ आरो इमिडियेट प्रफेसर लाइसाराम लादु सिंहखौ जोङो बोखारनांगौ। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ जों बेखौ सोंखारिदों। दिनै बे ओनसोलनिफ्राय जों उननि समाव जों बेनिख्रुइ एक्सट्रिम लेभेलनि हाबाफारिखौ जों लानो थाखाय रेडि जानानै दङ। जोङो इउनिभार्सिटि लांगोनायाव इउनिभार्सिटि गेट मोखाङाव जों कन्टिनिउआस प्रसेसआव गासैबो बिबानगिरि गासैबो फरायसाफोरखौ लानानै इउनिभार्सिटि गेटखौ लक खालामनानै नांगौबा क्लासफोरखौ बन्द खालामनानै जों बेयाव धरना होनो बा सोमावसारनायनि थाखाय जों रेडि जानानै दङ।